नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिदों। नैबे समाव जोङो जोंनि जि मावनो गोनां हाबाफोर बेफोरनि बागै रायजोफोरनो मोनथिहोनायजों लोगोसे जोंनि जि बुंनांगौ बे बाथ्राफोरखौ बुंनो सानदों जे जोंना थांनाय बर' कछारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला 2021 मायथाइनिफ्राय दाजाजेनदों, खिन्थु बिनि जि गामि थिसननाय आरो समस्ति दानानै इलेक्सनसिम लांनानै आबुं मोनसे महर होनाय काउन्सिलखौ, बिनि बागै सोरखारा जि खामानि मावनानै होनांगौमोन बेखौ दासिमबो मावाखै। थ' बेखौ आबुं महर होनो थाखाय जोङो सरखारखौ गोबां खेब सरखारजों सावरायदों, खिन्थु बिथांमोना मावैया जोङो मोनसे दुखु मोननांथाव मोनसे जादों होननानै जोङो सानदों आरो बिनि बागै जोङो गोबां खामानि मावबाय थादों। दा जोङो सरखारखौ जोंनि फालनिफ्राय जोङो गोख्रोङै बुंनो लुगैदों जे खोब खम समनि गेजेरावनो बे काउन्सिलनि जि भिलेज नटिफिकेसन आरो समस्ति दानानै काउन्सिलखौ आबुं महर होनाय बेखौ मावफुंनानै होनांगौ। बे से नाम्बार। नै नाम्बार, बर' कछारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जे रांबावजा, बोसोरै रांबावजाया जिबायदि जोङो मोननांगौ, जिहेथु जोङो धुबुरिनिफ्राय सदियासिम मोनसे बिराद गुवार एरिया, बे गुवार एरियानि काउन्सिल, जि काउन्सिलाव दासिम 13.5 कौटि बेल' रां सरकारा होबाय थादों। नैबे फेब्रुवारियाव जि बाजेट फैगोन, बे बाजेटआव सोरखारखौ जोंनि रां बावजाखौ बारायनानै होनो थाखाय जोंनिफ्राय जोङो नारसिनदों। जोङो आसाम सोरखार आरो भारत सोरखारजों जिहेथु थांनाय जि थामथि बर' गोरोबथा, बे गोरोबथानि मोनसे मुंसाइ होगिरि आफाद, थ' बे एकर्डआव जेसेबां आयदाफोर थिसन जादों, मोनफ्रोमबो आयदाया मावफुंजानांगौनि बेलायाव जोंहाबो मावनांगौ बिबां दङ। आरो बेखौ लानानैनो जोङो मोनसे टिम मैयानिफ्राय जोङो दिल्लीयाव दंफैयो आरो दिल्लीयाव जोङो गोबां मिनिस्टारफोरजों, बिसेसके रामदास आठवाले, Social Justice and Empowerment Minister, बिथांनि गेजेरजों जोङो मानगोनां अमित शाहजि बिथांनो मोनसे गोसोखां बिलाइ जों मैया गथायदों। बेयाव जोङो नैबेखौ रोखायै बुंदों जे जेसेबां आयदाया बर'नि थामथि गोरोबथायाव लिरजानाय दङ, बेखौ टाइम फ्रेमनि गेजेराव आबुङै मावफुंनो थाखाय जोङो नारसिनदों। गासैबो इसुआव जोङो ज' ज'यै मावबाय थादों। थांनाय मास मोनसे सिगां जों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जों खौसेथि बर' सुबुं आफाद जोङो जयै फैनानै दिल्लीयाव जोङो पियुष गयेल बिथांजों जि रायलायनाय, बेयाव जोङो जयै रायलायदों। आरो जोंहा मोनसे बाथ्राखौ जोङो दाबो बुंबाय थायो जे जों जिहेथु बर'नि जेसेबां सिगनेटरिस आफाद दङ, जों ज' ज'यै जोङो बेखौ टेकेल खालामदों आरो मावलांबाय थादों। जिथु फैबाय दङ, खारन जौगानायनि खामानि मावनाय भिलेजखौ जोङो दासिम जेबो मावनो हायाखै। खारन साननो हायो जे 13.5 कौटि रांजों मोनसे बिराद गिदिर काउन्सिलखौ बोरै सामलायनो? थ' बे उसुबिदानि थाखायनो जोङो बार बार जोङो नारसिनबाय थादों आसाम सरकारखौ जोंनि रां बावजाखौ बारायनानै होनो थाखाय। सरकारा जोंखौ रायलायनाय समाव एसे पजिटिभ दिगैनो जोङो लांदों, खिन्थु मोगथां महराव जोङो जिबायदि लुगैदों बेबायदि लुगैनाय बायदि जाजोबाखै, जेखौ जोङो सम सम जोंनि खुद्रिनायखौ जों देखायबोबाय थादों। जोङो गामि थिसननायखौ टटेल जोंनि आसामाव, माने बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरखौ लानानै जोंनि जि मोनसे फारिलाइ, भिलेजनि लिस्ट, बे लिस्टखौ इतिमধ্যे गभर्नमेन्टनो साबमिट खालामबाय आरो गभर्नमेन्टआबो मोनसे प्रसेसनि गेजेरजों बेखौ लांबाय थादोंमोन। खिन्थु लास्ट मोनसे बाथ्राया मा जाहैदों, दासिमहालागै मोगथां महर होनोबा गभर्नमेन्टआ मोनसे नटिफिकेसन होबानो ओंखारलाङो। थ' बे नटिफिकेसना थाबथानानै थाबाय थादों। थ' बिनि थाखायनो जों सरकारखौ बुंदों जे खोब खम समनि गेजेराव बेखौ मावफुंनानै होनांगौ। निफ्राय खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जोङो बेखौ जोंनि गेजेराव सावरायबाय थादों, खिन्थु बिथांमोनहा जुदि जों बुंसेयावबो मावाबा बिनि जि मोनसे राहा, बे राहाखौ जोङो खौसेथि बर' सुबुं आफाद जानानै उननि समाव लानो गोनां जाहैगोन। 6.3 क्लस, बे 6.3 क्लसआ जोङो। आसाम सोरखारजों गोबां खेब सावरायनायाव थ' बिथांमोनहा जोंनो जिबायदि मावनानै होनांगौमोन, बेखौ मावनानै होनायखौ जोङो मोनाखै। खारन बिटिआरनि बायजोआव खोब बाङाय फरायसालिफोर दङ। बे फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय जोङो बार बार जोंनिफ्राय बुंबाय थादों। खिन्थु दाख्लै बावै आसाम सरकारा जोंनि जि रायलायनाय, बे रायलायनायनि गेजेरजों जे बिथांमोना 6 दाननि गेजेराव मोनसे मावफुंनानै होनायनि बाथ्राखौ बुंदों। नैबे खेबाव जोङो जोंनि बुंनांगौखिनिखौ बुंदों, खिन्थु उननि समाव मा फिथाइ थायो बेखौ जोङो नेगोन। थ' जोंनि जि रायलायनाय समावथ' जोङो दासिम पजिटिभखौनो मोनदों। आसा खालामो उनाव मोगथां महर जागोन। जोंनि रायलायनायनि गेजेराव बिसेसके जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि, लेङाइ आफादगिरि आरो जों दङ रामदास आटवालिजि बिथां दङ। बिथांनि गेजेरजों जोङो अमित शाह बिथांनो जोङो मेम'रेन्डामखौ होदों। बर' सुबुं आफादनि 10थि बोसोरारि जथुम्मा, बे बोसोरारि जथुम्माखौ खौसेथि बर' सुबुं आफादा एबार चराइदेव जिल्लानि बेगेनाबारि होननाय जायगायाव फैगौ 28 आरो 29 जानुवारि 2024 मायथाइयाव जोङो खुंनो थांगासिनो दङ। थ' बेयाव जोङो गोबां आलासिफोर जोङो हांख्रायदों। थ' बे आलासिफोरनि गेजेरजों जोङो आसामनि गासैबो रायजो राजाफोरखौ मोनसे खावलायनो लुगैदों दे 28 आरो 29 जानुवारि 2024 बे खालाराव जाहाथे मिरुनि गासैबो आफादफ्रा मोनसे गिदिर हाबाफारि लानानै होआ, बेनि थाखाय जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय खावलायनो लुगैदों। बे जथुम्मायाव जोङो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ आबुङै जिहेथु सरकारा दाफुंनो होबाबो दाफुङाखै, बेनि बेलायाव जों गोख्रोङै सावरायगोन। आरो जिहेथु खौसेथि बर' सुबुं आफादा थामथि बर' गोरोबथानि मोनसे मुंसायारि आफाद, गतिके बिनि दफाफोरखौ मावफुंनाय आरो इयुनाव बर' समाजखौ जोङो मारै दैदेनगोन एबा बर' समाजनि जौगालुनि थाखाय खौसेथि बर' सुबुं आफादा मा मा हाबा लागोन, बेयाव जोङो रायलायलायनायनि गेजेरजों मोनसे थांखि लानानै खामानि मावलांनो थाखाय थियारि जादों। रायजो राजाफोरखौ खावलायगोन जेन' जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि जि जथुम्मा, बे जथुम्मायाव गोख्रोङै बाहागो लायो।